हाय लोगोफोर मारै दं नोंसोर मोजाङैनो दं ना आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो दिनै कुनालनि बार्थडेनि कुनालनो गस्ला लायनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर इनि अबाव थांनो नागिरदों कुनाल नोङो गस्ला बायनो बार्थडेनि इउनिभार्सेल स्टुडिअ बा मालायसो मा बायनो नागिरदोंलाय गस्लाल' बेसे बुरजा फैसा लाबोदों नोङो आनैनाव दङ सोर हरनाय फैसाखौ आब' जों थांनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय हिमालिनाखौ लाबोफायाखै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो जोबजासे कुनालनो बार्थडे गिफ्टआ मा होनाय जायो ओइ जेबो लाया ओरैनो गस्ला लंपेन्ट गांसे गस्ला गांसेल' होनो नागिरदों आरोना बिब'आ फैसा हरदो बायनो जों थांनो नागिरदों नायलांबाय था लोगोफोर दे जोबजासेनो कुनाल कुनाला ड्रेस गाननाय नायगासिनो दं मालाय बिदि लानो नागिरदों कुर्ता जादों ना माबा होननाय जादो दे रिलायन्सआवसो फैबाय जों लोगोफोरनियावनो आरो मोजां मोनदों बाबायखौ लानोसै नै गोमोखौ लायानो गोमोखौनो ओमफ्राय लंपेन्ट गाननाय देरदो जिन्सा देदो बेखौ लानोसै दे गांसे बेसे लायो नायनो बे नोंलाय मानो नांगौ बेखौलाय एक्सट्रा बुथाम दे मोजां गोमाबाथाय ना लोगोफोर लंपेन्ट दंबावो आरोना नैयाव लंपेन्ट लाबोदों ओमफ्राय गस्लाखौनो नागिरबाबो मोनाखै सार्ट टि सार्ट लानो सानदोंमोन आरो लाखांबाय जा कुनालनि बार्थडे गिफ्ट गोजौआव नोंसोर मोनजायाना दामखौ नायग्रोनोसै नामा दामखौ थाबायनो हायैखौ Bozun badanalı kıpır. Anne ayıp seni koydu ben. Bizi profil kızı. Fort लोगोफोर जों बांद्राय मोजां खोथिनाय जायासै आरोना लोगोफोर कुनालनि गस्ला बायहैदोंमोन नालाय बार्थडेनि ओरैनो गस्ला गांनैसो बायनानै होबाय बिबौ गांसे होबाय ओरैनो गानगासिनो दं मालाय ओमफ्राय आंबो होबाय आरोना लंपेन्ट गस्ला ओरैनो जरानै होदो आरोना नैबायदि कुर्ता गांसे गाव बासिनानै लादो ओमफ्राय गांसेया लंपेन्ट गस्ला नायदो लोगोफोर कुनालनि गस्लाखौ नायनोबा ओमफ्राय केक सेक अर्डार होनानै फैबाय आरोना लोगोफोर एबार बार्थडे सार्थडे बिदि जेबो माने सेलिब्रेट खालामा आरोना लोगोफोर मानसिफोरखौ जाहोला ओरैनो सिगाङावथ' बिदिनो पुरि घुगनि जाहोनाय जायोमोन नालाय लोगोफोर खाथि खालानि ओमफ्राय एबार जाहोलालै रावबो माने आजिखालि मानसिफोरखौ जाहोबाबो मावग्रा दांग्राबो मोनला ओमफ्राय एसे डिस्टार्ब जायोना राननो मानोबो मानसि मोना नालाय ओंखायनो लोगोफोर नै कुनालनि गस्लाखौ नायदो लोगोफोर नै गाव फसायनानै लाथारदो आरोना नैखौ गाननायथारबायबो रिलायन्सनिफ्रायनो लाबाय आरोना लोगोफोर इयावनो ओमफ्राय नै मालाय गाननो नै बेखौनो बार्थडेआव ओमफ्राय बेखौ गाननाङा होनदों जों बे गांसेखौ गाननाङा बार्थडेआव ओमफ्राय गांसे गानदोंलाय बेखौ फुजायाव गानथोंसै मा बिबैखौ फैनो होबावलायबा दे गान माथो जाखो मा जाखो ओमफ्राय एसे लाजिलायबावखो ना माखो गस्ला गाननायखौलाय गोदानखौलाय गाव बासिनानै लादो हा 1500
आरो लंपेन्ट गस्ला दंबावो गांसे गानफैद' गांसेयाव बिदिनो 1500 लादा बुना लोगोफोरनि नै इयो मोनसेयाव 1500 इखौनो बासिना लाथारबायबा ओमफ्राय आरो लंपेन्ट गस्ला लाबाय जाम्पार लानो नागिरबावदोंमोनसो इ गांसेयावनो 1500 आरो लंपेन्ट गस्ला दे गांसे गानदो मोनसेखौ Taraji जैसे लिखते हैं Taraji Talu Telugu गस्ला गुफुर लोगोफोर नै इनो आरोना गांसेयानोलाय मोजां गसंलाय बाबा नैबे आरो लंपेन्टजों गस्लाजों माबा इ बिदिनो लादो 1500नि बारा आरो 1600सो जागोन गांनैजों लंपेन्टजों गस्लाजों मोजां मोनदों नोङो खोनालिखे एक्टर बायदि थालाय देलाय खेबसे नों खुसिथार गस्ला गोदान मोननायखाय देलाय रेपस होलाय आइ लोगोफोरा आंनि गोदान गस्लाखौ इउनिभार्सेल स्ट'राव बायनानै आंहा मोजां मोनबाय दा आंना बार्थडेआथ' बार्थडे केक बायखाबाय खिन्थु नोंसोर आंनि बार्थडेआव फैनोबाथाय फैनांगौबा ओमफ्राय जोंनि चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामब्रा नङाबाथाय मोना आंनि केकखौ जानोबा बार्थडेआव फैनो मोननाय जाम्बासो हाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामला आरोना लोगोफोर ओरैनो कुनालनि बिदिनो बाजार खालामहैनायखौ एसे खिथिबाय आरोना केक सेक अर्डार होनानै फैबाय लोगोफोर ओमफ्राय बांद्राय गोलाव खालामला ना बाबा ओमफ्राय बार्थडेखौबो एबार जोंहा सेलिब्रेट खालामा कुनालिखौ नङाबा बोसोरै बानायबाय थायोमोन एबार बानायला होनदों आरोना बाबा बानायला दे केकल' अर्डार होबोबाय जोंहा ओमफ्राय कुनालनि बार्थडेआवथ' केकआ सिगाङावथ' मोनथाम हानाय जायोमोन एबार मोननै अर्डार होबोबाय दे बाबा दे बानायला दे लोगोफोरखौबो लिंला दे आगैयाबो उन्दैना दुस्थ'थार जादों ओंखायनो लोगोफोरबो सेलिब्रेट खालामला आरोना ओरैनो न'नि गोजा जों माबा मोनसे ओरैनो अबावबाफोर जाहैनो सानदो नायनोसै मा खालामनाय जायो लोगोफोर नुगोन आरोना बार्थडेआ गैलायोना ओमफ्राय लोगोफोर जायफ्रा गोदान आंनि भिडिअखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बाय बाय लोगोफोर बांद्राय गोलाव हो बाय बाय लोगोफोर